आयंआलाय दिनैलाय मानो दाबो सिखाराखै सानालाय गोजौ जालायलांबाय माथो ना माबाफोरसो जादों नायनि र' हाब सानालाय सानजौबायनि नामा र' सिखारनोसै आं आइदै आइदै आहा आथिङालाय दिनैलाय मा जाखो एसेबां डाक्टरनि मुलि जाबाय माथो गानोनो रोङा आइदै आइदै ना सोरबासो अजा रायदों रायबाय नामा होद उन्दुफिनसैलां आइदै आयं ओइ आयं माबा सिखारदो साना सानजौलायबाय आयं ओइ आयं दाबो सम जायाखै नामा सिखारनो मा सिखारदो अ आयं सिखारदो हाब बे गथ'आलाय मानो दिस्टार्बलै ओरैबा आहा आथिं सासोदों आइदै आइदै बे गथ'आलाय मासे दिस्टार्बलै आथिं सानायफोरावहा सिखारनोनो हालाय नंला आइदै ओइ मा जादों ओइ गथ' मा जादों उन्दुनायफोराव दिस्टार्बनो ओरैबा आहा मा जादों आयं नोंलाय मा मिथिनो आहाबो ओरैबा सानाय सुनायजों हरसे थाला उन्दुनो हायाखै ओरैबा बेरे-फुंजानि दिस्टार्ब थां आयं ओंखाम ओंख्रिफोर संना दोनदों आं दसे उन्दुनो दे बिदिब्ला आयं अबेनबा दिस्टार्ब आइदै बारानिफ्राय बारासो जालांबाय दावाइ जाबाबो हामनो रोंला जिबनखौनो गहां सोंबाय आं लासै उन्दुनोसै आं आइदै दसे समनि उनाव आइदै बे आंनि आथिं मोनसेया मा जाखो मुलि जाबाबो खाथिनो रोंला माथो हौवायाबो एसेबो फोथायनाय गैया आंनि सायाव मा जामारखो बे आथिं थोंसेया र' आं सालसिनियावनो थांना फैस्रानि बिनाव जोबोद लोगो थायोहाय बहाबाफोर अजा मोनबायगोन आं नायना फैनि नै फाग्लि आथिं लिंग्रिबाबो थांथारनोसै आइदै बे आथिं थोंसेया मा जाखो डाक्टारनि मुलि जाबाबो हामनोनो रोंला माथो र' नोङो बेमार अजानावसो मोनहैसिगोन 30 मिनिटनि उनाव न'आवथ' मोनफैबाय र' सालथियाबा न'आव दंना गैया जाखो नाफाथि सालथे न'आवबा दंना गैया जाखो बिबा কি হয়েছে आथिं लिंग्रिग्रि सोरखौ नांगौ आथिं लिंग्रिग्रिसो होनबाव नोङो गोरा राननो मानोथो नांगौ आयंखौलाय ना ओरैनो फैयो मानसिया जाम्बि अबाव बियो लेंहरा मानि गलिलिनो र' थाथ' बिदिब्ला आं लिंना फैनि दे बिदिब्ला लिंहै थां आयं नोंहा आथिं लिंग्रिग्रि सोरबा लोगो फैदों माबार सिखारदो आयंआलाय माबाफोरसो जादों नामा आयं माबार सिखारदो उफ गथ'आ दिस्टार्ब फोजालायबायसैलै आयं सिखारदो उफ आदो दिस्टार्बलै गथ'जोंबो आइदै सोर फैदों आइदै आंहाबो ओरैबो सिखारनोनो हायाखै आइदै सोर फैदों गथ' बोरो बहाथो सोर फैदों नै नोंहा लोगो फैदों हाब सालथे मा जाखो हाब सालथे नोंहालाय मा जाखो थोद सालथे बेफोरखौ उनाव मिथिगोन फै जिरायफै आइदै थौ नै बेफोरावनो जिरायलाबायदो सालथे दे जागोन उफ आइदै दे जागोन हाब सालथे माथो खौरांमोन एसेबां गोबावनि उनाव सालथे आंनि खौरांखौ बाद दि नोंहा आथिङा मा जादों बेखौल'सो बुंग्रो नैहाय फाग्लि बे आथिं थाइसेया मा जाखोथाय एसेबां डाक्टरनि मुलि जाबाय थेवबो खाथिनोनो रोंला ना सोरबासो अजा रायदों रायखो नामाथाय हमनोनो हाला आं नोंनो एखे सालथे आंहाबो बेबायदिनो आथिं थाइसेया गानोनो रोंला सानायानो बारासो जाथारबाय आं बेखौनो खबर लानो फैदोंमोन नोंनाव नंगौ नामा माथो एखे जादों सानैनियाबो नंगौथ' सालथे सानैबो एखे नै सालथे नोंनावसो खबर लानो फैदोंमोन आङो अबावबाफोर अजा मोनबायबायगोन खोमा होननानै आंहाबो आथिं सानायानो हामनोनो रोंला दोंनायाथ' दङमोनलै बै सोमलिगुरि गामियाव सासे बेबो मोनावसो नायोनो गिलु बालुहाय सालथे हामथारबाय सालथे आंथ' गिनायाव गैखाया दा मोनावनो थांथारनोसै नामा नै आयं नोंहा गेस्ट्रिकसो जादों खोमा
सानफ्रोमबो आलु फ्राय आरो मेगि गोलाव गोलाव थायो नालाय नोङो। नै आयं दानि जुगाव अजाफोरखौ फोथायलाहाय डाक्टारनि मुलिजोंनो गोबां गाबोदों जाम्बि जाम्बिनो। ओइ गथ' अबेनि गोरों गोरों नोङो थां साफोरखौ फुदुंनो आलासिनि सिगाङाव बिदि बुंनो लाजिया नोङो। अबेनिबा गोरों गोरों जाम्बि बेनो थां माबा साफोरखौ फुदुंनो थां। अबेनिबा लाजिदों। नै सालथाया बेफोरखौ गाज्रि मोननाङा बे गथ'आ बिदिनोखा जाम्बि गोदोर मानसि सावरायबाथाय बिहासो सिगां जेबो नङाहाय सालथाया जाम्बि मानसिफ्रासो गोरों जानो नामायखायो जेरावबो आखा फाखाखा। औ नंगौथ' आरो मासे गोबाव गथ'। ओइ लावगे साया माबा लाबो लावगे। ओइ लावगे र' लांगौ आयं। न' साया लोंदो लादो सासे आखाइनो जागोन दे साहाया लोंदो। होनब्लालाय दा मोनावनो थांमारनोसै। औ दा मोनावनो थांनोसै। दे जागोन होनबालाय। बिदिब्ला सिखार जासिगोन सालथे। औ दे होमबालाय ओंखामबो मोनजानांला। जायो नांलायला खामानिया थिग जाबानो जाबाय। औ दे जागोन दा मोनाव थांनोसै होमबालाय। औ थादो बिदिब्ला। औ दे जागोन। ओइ लावगे आयं ओजों फैथ'नायसाय। थांगौ आयं। मा जाखो आयं? मा जाखोसो होनदों नों आलासिनि सिगाङाव गोदो खोथा बुंनो लाजिया नोङो आंनि मान सनमान गासिखौबो जाजोब्बाय नोङो जाम्बि अबेनिबा गोरों बिहासो बेखौनो बुंनो लिंहरदों आरो नों। लावगि बियो जेबो खामानियाव उरिथारा। आइदै आंहासो आथिङा सासोबाय दुगैफिनसैलां। मोनावनि 7 रिंगायाव। हाब सालथे मासे गिथावनालै जायगायालाय। औहाय सालथे जोबोद गिनायसो नांबाय आङो। लामायालाय बेसेबा गोलाव दंखायो आरो होद बारा गोजान गैलालै सालथे फैदो। गिल'लसो नांदो सालथे माबोरै जागोन बे फाग्लि अजायालाय मोनायावसो नायो। होद बारा रायखांनो हाया अजाफोराबो खोनायोनो जाम्बि। थ' आयु हाब माथो सालथे गेटआबो ताला मारिनायसो मासे थांदों सालथे जोलाबायना होगोन दा बे आंलाय। होद सालथेया बैथिंसो फै ओइलाय बिथिंसो थु ओइ नारखोलाबायना होलै नो र' माथो गिलु बालु हाग्रा गोनजासै सालथे माथो थोद बारा रायखोमाबाय थानांलायलै बैलाय माथो बैलाय हाग्रा गोनजासो बैलाय मोनथारबायनो सालथे। हाब माथो अजायाबो टिप्रिप्रिसोलै सालथे थाद फाग्लि बिदि बुङा बिराद सक्ति दोङो बिनियाव। खुलुमदो आइ गुरु जोंखौ रैखा खालामदो। नोंसोर बेयाव मानो फैदों आरो मा नांगौ? बुं फिसाफोर नोंसोरा मा जादों आरो नोंसोरनो मा नांगौ? आइ बिमा आंहा देहाया जोबोद गाज्रिथार। आंहा जानो लोंनो सुख गैया आरो डाक्टरनि मुलि जाबाबो हामनोनो रोंला। बेनिखायनो नोंनियाव माबा मोनसे राहा मोनगोन होननासो फैदोंमोन। आइ बिमा अननानै आंखौ माबा मोनसे राहा खालामथारदो। आंहा जोबोद थानोनो हाथारा सानायानो। आइ बिमा अननानै माबा मोनसे राहा खालामथारदो। नोंसोरखौ आं फैनायावनो हमना मोनदांदों। फिसाफोर बे सिनदेसारखौ एसे ला नङाबा खुरना फैफागोन। फिसाफोर ला। हाब सिनिटाइजारबो लालायलायनांगौ।
लादोहाय लोगो एसे बेमारफ्रा खारगोन खोमा। औ लोगो। बे आइ गुथासेन माखो गिदों र' आं नायनो। सिरि सिरि था नोंसोरो आं मन्त्रखौ जागायनो। ओम ग्रिं ग्रिं गुदसे दिंखिया दायनि जोंनि साननाय सुनाय ओम ग्रिं ग्रिं गुदसे स्वाहा। ओम ग्रिं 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 ओम ग्रिं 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 ओम ग्रिं। नङाथ' मानसिनि आखाइसो नांदों। फिसा नैबेयाव जेबो गिनाङा। मा आयै मानसि आखाइ नांदों? माबा मोनसे राहा हरथारदो आयै। जागोन फिसा आं नोंसोरनो मोनसे मुलि हरगोन जेबो गिनांगौ गैया। जागोन फिसा जेबो गिनांगौ गैया। माखो गिदों आइ बेमारा थाबैनो हामथारगोन ना? आहा सानायानो बारासो जाथारबाय। जेबो मावनोनो हाथाराखै आयै। हामगोन फिसा हामगोन। जेबो गिनांगौ गैया। मा गिनो गोनां? हामथारमारगोन आइ बिमा हामाथ' मोजां। हामथारमारगोन आइ बिमा गुरु हामबाथ' मोजाङानो जागोन। नोंनो ट्राक गंसे थालिरबाबो होफैगोन आइ बिमा। हे इसोर आइ बिमा गुरु। हामगोन मानसि आखाइ नांनायफोरा सोरनि नांदों बेफोर खारना होजोब। नोंहाबो मानसि आखाइ नांदों। सिन्था दा खालाम। मा मानसि खालामदो आइ बिमा गुरु? बिदिब्ला आइ बिमाया खिथानो हागोन सोर जागोन? दिनै आं खिथाथ'नो हाया गाबोन सानावहाय फैफिन। फिसाफोर नैबे दै सारेंखौ लाग्रो। न' लादो फिसाफोर। जागोन दे आइ बिमा गुरु। राङाबा बेसे जागोन? राङाबा बेसे जागोन आइ बिमा? आं दिनै लाया गाबोन फैफिन। बिदिब्ला आइ गुरु। सालिफ्रा आंजों थगायजाबाय। दासो मोनदों सालिफ्रा। दासो मिलायदों आंहा हाजिराया गाबोन रग' दांनो मोनसिगोन। अखानायै फुङाव। हाब मियालि हरनायफोराबा दिनै फैगोन ना फैया जाखो? फैबाय मेगन बेसेबा थाफ्लानोसै आं। खुलुमबाय आइ गुरुजों सफैबाय। हामगौ फिसाफोर नोंसोर सफैबाय। औ आयै नों बुंनाय रांखौ जों लाबोबाय। होमबालाय रांखौ लाबोमारबाय। औ आयै जों लाबोमारबाय। बेमारा खिन्थु थाबैनो हामनांगोन आइ। हामथारनांगोन आइ। थांलायलायबाय स्र'नो नै आइ। गोख्रै हरदो फिसाफोर हामथारगोन। सिन्था गैया नैबे दाउला सासेयाव। माखो गिदों नोंसोरो? हामथारगोनथ' गाबोन सबनियानो। दे आइ नोंनि बिसेसावनो थाबाय जों। हामथारनांगोन मोजाङै। र' आंबो बावदोंसो फैसाखौ होनो लाखादो। दे हरदो। दे सिखारनोसै होमबालाय जों आइ गुरु खुलुमबाय। थांसै जों। थुदु माबारै सालथे। ओरैबा रग' थार रां। दासो मोनदों सालिफ्रा बे नंखाय जादों थगायजादों दासो मोनदों। बेलासेनि समाव। ओइ लावगि मेंसोबायलै। ओइ लावगि दै गिलास लाबोला जोबोद मेंबाय आंखौ। दै गांनाया हामथारला लाबो माबार। आइदै बेयावनो जिरायनोसै आं। मेंसो गारबायलै। आयं लोंदो दैया लाबो। नै फाग्लि नों फोथायिया आहा मानसि आखाइ नांमारदोंनो। नोंथ' एसेबो फोथायखाया। नंखायसो बेफोर आं फोथायाहाय। बे गथ'आ एसेबो फोथायनाय गैथारा। गावहा जाबासो मिथिगोन बियो। थां थां। गरमजोंबो हाला सानाय सुनायाबो हामथारला। 7 साननि उनाव। आइदै बे आथिं मोनसेयालाय हामनोनो रोंला नामालै। दाख्लैसो अजानाव थांना फैदोंमोन। बे अजायालाय नंखाय अजासो नामासोलै। फैसाखौबा रग' लाबाय। बेमाराबा गानोनो रोङाखै। बै र' सालथिनावसो थांना फैनि आङो। बेनाबा माबोरै जादों र' सोंना फैनि। आइदै बे अजाया नंखायसो नामासो र' थांना फैनि आं।
नाफाथि सालथे न'आव दंना गैया नोंलाय ओइ नाफाथि सालथे ओंखारबा माने मा सोर फैदों ए माथो सालथेसोलाय फै जिरायफोर सालथे बेयावनो नै सालथे आंहा जिरायनो सम गैया बै दाख्लैयो अजानि दै रोसि लोंनानै आंहा आथिङासो बारासो गेद्दा जादों बे अजाया ओरैबाबो नंखाय अजाखासो औ आहाबोथ' गेदासो जासिनदों सालि अजाया ओरैबाबो नंखाय अजाखासो बियो थौ साला बिखौ दिनै देथाबबाय थानांगौ आंनिफ्रायबो गोबां रग' रग' रां जाबाय बियो थौ बिखौ दिनै देथाबबाय थानांगौ थौदो सालाखौ होबथानांगौ दिनैनो फैदो हाबाब आयं दिनैलाय हाखु दाखु अबाव थांनो ओंखारदों नै आयं बै दाखालि जों अजानो दै सारनो लायनाया एसेबो खाथिथाराखै बेखौनो जों देथाबहैनो नामायदों नों थाथ' आयं नों ओंखाम ओंख्रिफोरखौल' जगार खालामनानै दोनबानो जाबाय थाथ' दासो मोनदों सालिफोरा आं बुंनाय खोथाखौ खोथायाथ' हामदों नैहाय नाफाथि सालथे दिनैबा हले बेखौ आवग्रिनाबाबो बुखागोन औ नङा माथो थौ सानबेसे थगायना जानो बिलाय नंखाय अजा जानानै औ नङा माथो थौ हाब दिनैलाय मा गन लाना फैखोब्रा जानाय नंलालै खारनांसिगोन हाद जानाय नंला नोंलाय खारनांसिगोन सालथे बेयावनो दं माथो बिलाय साला फैसा थगायना जाग्रालै बेखौ होथारनांगौ दिनै